धेमाजि जिल्ला सिमेन्टसापुरि पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं बालिगुरा गामिनि बुद्धेश्वरी बर'नि फिसाय हालां बर'आ गोमाना दं। मिथिनो मोननाय बादिब्ला हालां बर'आ सानै लोगोजों 6 फेब्रुआरि खालारखालि न'निफ्राय अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा थांबाय थानाय समावनो 9 फेब्रुआरि खालारखालि विशाखापट्टनम मुंनि रेलवे स्टेशननिफ्राय गोमायो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हालां बर'नि आखायाव रांबो गैयामोन। दा हालां बर'आ माबोरै दं, बबेयाव दं, बेखौ सानै न'खरनि सुबुङा गोबां दुखुआव दं। हालां बर'नि बिसि बुद्धेश्वरी बर' आरो बिथांनि बिजामादैया गोमानाय हालां बर'खौ बबेयावबा सोरबा नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय रायजो राजाखौ सानजारि थान्दै खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय हालां बर'खौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 9678950210 एबा 8822613735 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय खावलायनाय थाबाय। दा नोंथांनि फिसाया लामा ससेयाव बबेयावबा गोमादों होननानै मिथिनाय मोन्दों। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? आं दा मा बुंनो, आंनि फिसाया जेरै खामानियाव थांदोंमोन बेबायदि सोरबा जुदि गोजानाव खामानि थांनायाव लामाफोराव आन्दायदोंमोन ना, बेबायदियैनो आन्दायदोंबाबो सोरबा जुदि आंनि फिसायखौ लोगो मोनोबा न'खराव खबर होबानो आङो बेखौनो माने रायजो राजा बिथांमोनखौ माने खबर होजानो लुगैयो। साबैसे थांदोंमोन खामानि मावनो? साथाम। सानैया बबेनिमोन मिथियो नामा? सानै माने सासे संकंनि, सासे थागिगुरिनि होनदो। आंबो बारा मिथिया इसोरखौ थांनायखौबो। ओमफ्राय फैनानै माने इसोरो मोनाबिलियाव नोंसोरनि मानसिखौ आं खामानि लांनोसै होननानै बुंबाय। बुंनायाव आं सोंबाय, जोंनि मानसिनि आखायाव फैसाबो गैया, आं माबायदि बेखौ खामानियाव थांनो होगोन ओरैबायदि होनबाय। आं गाव होनबाय फैसा नाङा, आंनो होजोबगोन, गारि भारा जानाय लोंनाय गासिबो होगोन होननानै बुंनायाव आङो माने दे बारु मानसिखौबो सोंबाय आं, नोंबो थांगोन नामा होननानै। ओमफ्राय गावबो होनबाय आं थांगोन दे, थांगोन होननायाव जुदि खोथाया मिलायदोंबा थांबानो जाबाय ओरै होननानै आं मोनाबिलियाव माने हौवाखौ बुंबाय आरो। ओमफ्राय बुंनायाव गाव ओंखारबाय, अखानायै 2टा बाजियाव ओंखारनानै ओमफ्राय डिब्रुगड़ाव गारि माने बिदिनो ट्रेन हमनानै थांगोन ओरै जाबाय आरो माने इसोरो। दा इसोर जे साथामबो ज' थांदोंमोन, साथामबो ज' साथाम थांदोंमोन। थांनायनि गेजेराव बे हारसिं बोरै गोमानो मोनखो? लोगोफ्रा मा होननानै फोरमायहरखो? लोगोफोरा माने बिदिनो साननो बुंखादोंमोन आरो एसे मोदोमफोरा खमफिदो, लोमजादों नामा ओरै होननानै सोंदोंमोन। ओमफ्राय आङो इयाव होनदोंमोन आरो बिदिथ' बेमार न'आव गैयामोन, लामा ससेयाव जादों खोमा, बायदिसिना बारहावा नांदों खोमा, ओमफ्राय नोंसोरो एसे खेल खालामनानै लां होननानै बुंदोंमोन आरो आङो। बुंनो माबायदि लांखो इसोरो दा लोगोफोरा नायदोंमोन ना नायाखैमोन, आं दा बेखौ मा बुंनो। दा जेरैबाबो आंनि हौवाखौ माने नागिरनानै होफैथारनांगोन, आं बेखौनो हास्थायदों, माने आंनि हौवाखौ नांथारगौ। बेनो आङो लांग्राया माने। नामखौ बुंनो हागोन नामा जिथु गोमानाय नोंनि फिसायनि? आंनि फिसायनि नामा हालां बर' आरो। ओमफ्राय हालां बर', ओमफ्राय गामियाव आरो हलंबो बुङो आरो माने मानसिखौ। सानबेसेसो जाखो गोमानाया? गोमानाया माने दा 9 ना बेसे होनदोंथाय आङो, 9 थारिखआव 9 थारिखआव गोमादों। मबाइलफोर लांदोंमोन नामा? मबाइल लांदोंमोन। मबाइलाबो माने बेयाव फन थुबा माने ओइबो टावाफोर नुयो आरो टावा ओंखारो। ओमफ्राय ओजों थांनाय लोगो लोगो माने रिजेक्ट जाबाय होननानै बुंबाय मबाइल माबाया माने सिमा। माने फन हरबाबो थांला? फन हरबाबो थांला। फन मोनाखै आरो न'खरावबो फन हरनो मोनाखै गावबो। ओमफ्राय जोंबो दा मादो होनो मानसिखौनो मोनाखैबा फन हरनोबो जोंनिया जेबो सुबिदायानो गैला जाबाय। दा जेरै जाथों आंनि फिसाइखौ नांगौ माने, जेरैबाबो नागिरना होफैथारनांगोन लांग्राफोरा। बेनो बे लांग्राफोरखौ नागिरना होजानो लुगैयो आरो। जों विशाखापट्टनम होननाय मोनसे स्टेसनाव थांदोंमोन आरो। थांनानै हानायखिनिखौ जों नागिरहैबाय। नागिरहैनानै बिदिथ' जायगा बेखौथ' जोंबो बारा मिथिया, बारा मिथिनो हाया। अब्लाबो जों जिखिनि नागिरनांगौ, जेनेबा हानायखिनिखौ जों बिथर हाबनानै नागिरहैदों। खिन्थु जायगाखौ मा जायगा बेफोरखौ जों इमान मिथिया आरो, बबेथिं मा जायगा आरो माबा होनो बेखौ जों आन्ध्रा डिस्ट्रिक्ट होनना बुङो आरो। आन्ध्रा डिस्ट्रिक्ट माने मेन स्टेसना जाहैबाय विशाखापट्टनम। विशाखापट्टनमाव माने गोमादों मानसिया गोमादों होनना बुंदों। माने विशाखापट्टनमनिफ्राय जेनेबा इसोरथ' बेनिफ्राय हमना ला डिब्रुगड़निफ्राय थांबाय, थांनानै जेनेबा
डिब्रुगड़निफ्राय बिसोरो 2टा बाजियाव गाखोयोबा ओजों थांनानै बिसोरो गुवाहाटीयाव जेनेबा हमना ला 10टा 11टायाव बिदि मोनहैयो आरो साननि मोना एसे जेनेबा 2टायाव थांबाय नालाय दिनै हरसे गाखोबाय बेनिफ्राय गुवाहाटीयाव 10टा बिदिनो 10:30 बिदियाव मोनहैयो आरो बेनिफ्राय थांनाय गारिया बेजों थांनो बिसोरो थांनायाखौथ' आं बारा मिथिया बारु माला खालि थांदोंमोन थांनाया 6 थारिखआवनो आरो ओमफ्राय थांनानै बै ससेयाव जाहैबाय 9 फेब्रुवारियाव गोमादो जाहैबाय आरो बिसोरो बिशाखापाटनाम होननाय स्टेसनाव आरो बेनिफ्राय मानसिया जेनेबा थांनाय समाव माने लामायाव बिदिनो जोंनिफ्राय खिथाहरदों आरो खोनानो मोन्दों जेनेबा एरै थेरै जादों मानसिया मोसारबो नायदों आरो बिदिनो कमफिलांबाय थादों मानसिया माबाफोर मोनसे बेमार आजारफोर दंखायोमोन नामा आवगायफोर बिदि होनना बुंहरदों खिन्थु न'निफ्राय फारसे बुंहरदोंनो बिदिथ' गैया होनना बुंहरदोंमोन दा ससे खिनियाव थांनानैसो मानसिया बिदि जाहैनो मोन्दों आरो हमना बिदि आरो दा जोंथ' नागिरहैदोंमोन हाजासे नागिरनायालाय खिन्थु दा मानसिखौ मोननाय जायाखै आरो FIR हैदोंमोन जोङो RPFफोरनो नाथाय FIR होबाबो RPFफ्रा जोंनि FIRखौ लायासै माने बांसिन फ्राय बिसोरो तेलुगु भाषा रायलायो बेनिफ्राय जोंनि हिन्दी भाषाखौ बारा बुजियोबा फंसे फंनै बुजियो आरो खिन्थु खम बिबागै बुजियो माने बिसोर बांसिन तेलुगु भाषा रायलायो बेनिफ्राय जों तेलुगु भाषा रायलायनायखौ जों बुजियासै आरो जोंनि चेन्नाइनि सासे बर'नि ससाइटियाव थाग्रा मानसियाबो जोंखौ बुंहरदोंमोन FIR हो नोंसोरो रेलवे FIR होनना बुङो रेलवे माबायाव होनना बुंनायखाय जोङो बेनिफ्राय जोंनि जेनेबा आसाम जायगानिफ्राय लिरनानै जों फोथायहरनो होदोंमोन वाट्सएपआव बेनिफ्राय हरदोंबो हरनानै आरो जों कम्पिउटाराव दिहुननानै RPFफोरनो हैदोंमोन बेनिफ्राय RPFफ्रा माने जोंनि बै FIR लिरनानै जिथु हरदोंमोन बे FIRखौ माने आजावाखै माने लायासै आरो जेनेबा बिसोरो आजावना लायासै माने बिसोर माने गावसोरनि भाषायाव बुंनानै रियेलि माने बुंनानै गावसोरनि तेलुगु भाषायाव रियेलि बुंना बुजायनो हानांगौ अब्लासो माने FIRखौ लायो नङाबा जोंनि बै हिन्दी भाषाजोंखौ लाया जाहैबाय बेनिखायनो जों माने FIRखौ लायासै नालाय जोङो RPFफ्रा लायासै नालाय बेनिखायनो जों आरो चेन्नाइआव बा जों आसामाव खिथाहरफिनबाय जोंनि माबाखौ FIRखौ लायाखै होननानै बेनिफ्राय दा बुंदों जेनेबा बिनिफ्रायबो जों बै चेन्नाइनि ससाइटियाव थाग्रा माबाया होनहरदोंमोन आरो दा लायाखै नालाय बेनिखायनो दा जोंनिफ्राय मा बेब'स्था लानाय जायो बेखौ जों रायलायनाय जायाखै आरो गोमानाय सुबुंनि नोंथाङा मा जायो आं बिजामादै ना जिहेथु जों मिथिनो मोन्दों साथाम गोमानाय सुबुंजों लोगोसे साथाम थांदोंमोन दा बै थांनाय समाव बिसोर ज' थांदोंमोन बिसोर ना जमा थांदों ज' थांनायनि उनावबो बोरै गोमानो मोनखो जेनेबा गोमानो मोनखो माने बिसोरबो बा जमा थांदोंमोन ना ट्रेनाव बेलेगसो थांदोंमोन दा जोंबोथ' मिथिना मोनाखै बिदि जाहैदों आरो दा जेनेबा थांनायाव गावसोर डिब्रुगड़निफ्राय जमासो थांदों ना बिदिनो जेनेबा मोनसे स्टेप थांदोंमोन दा जोंबोथ' बेखौ नुना मोनासै रियेलि नुना मोननायबा जोंबो मिथिगौमोन बिदि आरो सानै थांफाग्राफ्रा मा होननानै फोरमायहरखो नोंथांमोननिसिम फोरमायहरनो माने बिसोरो जेनेबा थांनानै बै आदा रास्तायावसो बिसोरो जेनेबा फोरमायहरबाय माने मानसिया ओरै थोरै जाबाय बबेथिं बाहेरायाव थांदोंमोन ना बिदिनो जेनेबा लेट्रिन खालामनो थांदोंमोन होनना बुंहरनाय खिथाहरदों आरो जेनेबा बिसोरो खिन्थु ना लेट्रिन खालामनो थांदोंमोन ना आदा रास्तायावनो गोमालांखौ बिखौ मिथिना मोनाखै आरो ना हयथ' बिशाखापाटनामाव गोमाथारदों ट्रेन खर' सालायनायाव बेखौ जों माने थार मिथिना मोनाखै आरो दा बै लांग्रा मानसियाबो बुंदों जेनेबा बिशाखापाटनामावनो होनदों खिन्थु बिशाखापाटनामावबो गोमाखैबो जानांगौ बेलेग अयन' स्टेसनावबो थालांनोबो हागौ दा रियेल खोथाखौ बेबो बुंहरनो हायाखै बिदि जादों खोथाया बिदि आरो दा नोंथाङा रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो सानो जों गोमानाय सुबुंनि सायाव गोमानाय सुबुंनि सायाव माने हेफाजाब माने बिदिनो जेनेबा बाहेराव बा चेन्नाइआव थांनाय मुम्बाइ दिल्लीयाव थाहैनाय मानसिफ्रा जेनेबा सोरबाफोर बिदिनो खामानि मावनायाव सोरबा नुसनबायोबा जोंखौ कल खालामनानै खिथाहरोबा जों लायगोन बिदि आरो बा जेनेबा सोरबा बबेबा बिदिनो बेरायबाय थानायाव बबेबा जेनेबा बारलांनानै बेलेग देगआवबाबो स्टेपाव माने बारनानै जुदि सोरबाफोर नुयोबा बिदिनो कल नाम्बार खालामना खिथाहरोबा मोजां मोनगोन आरो बेनो आरो